खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोना सोरबा मिथिखादों दाखालि आं होदोंमोन ना जोंहा आगैनि हाबा मोनजासिगोन होननानै हाबाया मैयानो थांखांबाय 5 जुनावहाय ओमफ्राय 5 जुनावथ' जोंना इउटुबार मिटआप दंमोन नालाय बेयाव थांनानै आङो हाबायाव थांनो मोनासै आरोना ओमफ्राय दिनैहाय रिसेपसन दङ दिनैहाय माने बयबो आलासिफोरखौ लेंहरजोबदों आरो ओमफ्राय दा जोंबो थांनो ओंखारदों हासबेन्ड आं ओमफ्राय आइ ओमफ्राय जोंहा पुरा फेमिलियानो थांगोन आगैबो दङ ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरोना एसे बेला जाबायानो आरोना नै एकदमबारे 2ता जाबाय खोमा औ दा देखायनोसै नोंथांमोननोबो आरो सोर फंबाय असे नामा होनगासिनोमोन माखासेयाथ' मिथिखायो आंहा बिदि असे फंबाय गैया बिदा गैया ओमफ्राय दा बियो जोंहा आमाइ आनैनि फिसाला आरोना बे आंनिनो फंबाय जाहैबाय नालाय ओमफ्राय आमाइ आनैनि फिसालानि हाबा आरोना आंनि उन्दै नालाय आंनि फंबाय ओमफ्राय दिनै नोंथांमोननो हिन्जाव गोदानखौबो देखायनोसै बिराद किउटखा आरोना जोंहा आगै गोदाना ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना दा जोङो थांनोसै ना होमबा थौदो औ नायलांबाय थादो हेलौ हाय जाबाय ना Perketan sama lah di sana. Nih. Doi. Oh, doi. Ya gudang sini dah. Dia. Dia. Ikalah tu namanya. Ma, ikalah tu. Hौवा गोदान सानैबो जनो हायासै याव मानो मा होनदों गावबो आंखौ लागासिनो खोमा ओमफ्राय गय खोथा जागोन र' माखौ हो मिथियाहाय आं मा होनो जारला सोंखायोहाय आं मिथिया नै हिन्जाव गोदान नायनो नागिरगासिनोमोन मानसिफोरा नायदो किउट नोंगोना नोङा कमेन्टआव खोन्थाहर बयबो आरो नोङो ओरैनो हरलाय गोरनाखौल' खनसेबाबो जागोन दे गोरनाखौ खनसे हरनो इथिंजा मोखांखौ नायनो लुगैयोना हौवा गोदाना नै बयबो नायनो नागिरगासिनोमोन असे फंबाय नामा होनना सोङो असे बायदियानो आरो बिमाय बिमानैनि फिसाला माने साले जि गोजा गय जानानै नायलाय ओंखाम जाया माया गय जाबाय हिन्जाव गोदानखौथ' आरो बुंनोनो नांला अभार किउट अभार किउटखा हिन्जाव गोदाना बुंनांला आरो र' जोंहा फट' लागोन दा औ भिडिअसो ओरै मिसिबथार सोर खालामना होनाय मेकआपखौ आन्द्रिसना दे मिसिबथारनाय मिसिबनानै ओरै लासैनाय ओके
Kalau mahal apa? Apa? Ini baik nggak mau lagi Maka nih sofa सिख्लाफोरा नै जाबाय जा बर गोदाननि बिनानाव आरोना जोंहानि आगै हने फालके खालाम हने फालके खालाम Aku nasi lagi sama kita sok kami berlogor siapa lagi Jangan deh. Nah, mau nak kan? Kamu kan? Ayo sih mulai mata biku ya. Oh, drama. Oh, Ren. Ada ini mah. Jeng lepas aku video mah. Mati ni mah. Mati ni kan. Mati tu. Hai, ini pun mau ni pun mau. Alu. Mana? Nang lah di sini nang lah apa dia? Ikut kamu lah. Burga sini. Kita guran dia. Apa ni? Oi, sabsa ba, aman sila. Alu. Oi. Ini bakal kalian nak mati di sini. Umay. Hei, ikut lah apa ini? Này biết rằng là mày cứ đấy. Đi xuống cứ khăn là Cứ khăn nga cứ đi chơi. chưa được ayo. Thar di kumza ka sini naik berat pijama deh ne. Dede he. Udang sri. Oh asli ada. Sin siapa ini bukan dulu. Baik. Tangsay mo na ba nga? Tangsay. Masangin rin sa. Jin rena bla, laju. Lasi nang go. Apa kerja ba? May lasi ba tayo? Ni frame pay ini all the best fry mahane. Masang rin sa deh. Matun go ning video deh. Ning serun diu zabay ba ba? Kasih belai kalam ada zengah hinjau dan kamu berdindung komen aku lam entah udah bau nang ada nah tamu nane kayak bang temu zang mak mana thar bayi nani bang kamu zang mbak serius sih mana lain apa saya di lain serius saya mana lain ay apa aku serius saya di halo oh bedung oh kui nai nih yau थांसै ना थांनो ओंखारबाय खोनादों हेल'
जानायाथ' जाबाय हाबाया दा मा माबा मोनसे बुंदो मोजाङै मोजां रायजो जालांथों आं बुंना होनबायलै आं लाजियो मोजाङै अनलायनानै जालांथोंसै आरोना नांलाय खमलाय खालामनाङा नांलायखाया दे जोंहा एकदम समजदारिया बाराखा आंनि सायसो थांसैना जोङो मोनाला फ्लिलायनाय हाबा जानाय सोरखौ नुनाय जोंसो जाबाय इदि उफाय गैया फंबायनि हाबा नालाय खैथा टाइमा सिनियालै 5:49 जाबाय ओमफ्राय मा होनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखानोसै ना बाय बाय बयनिसिमबो नोंना बेसे बेनो जोंना फंबायनि गोदान ओमफ्राय मोनाब्लि जानायखाय एसे बोरैबा नुबाय आरोना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो थेंक इउ बाय बाय